बे समाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमानि मोनसे समाजारि अनफावरि हाबाफारि समाजाव माखासे रांनि आंखालाव बेरामजों नारसिनजानाय नखरफोरनो रांनि अनसुंथाइ होदों। बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारीनि सुबुं अनसायनाय बाख्नायजाथाव हाबाफारि अदालगुरि जिल्ला भरला बिसडिसनि सिङाव थानाय एदेनबारि आरो गरादाग गामियाव बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा थामहिनबा 69 नं अदालगुरि बिधान सभा बियाबनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारीया मासिगिरि आलमा दैमारिनि खावलायनाय बायदियै बेरामाव गोग्लैना रांखान्थियाव नोरजिया जानानै थानाय रांनि आंखालाव बेमारखौ नांगौ रोखोमनि मोजां फाहामथाय लानो हायै गंनि गोरिब नखराव गावनो फैनानै आसाम चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय बेरामनि फाहामथाय लानो थाखाय राङारि मददथि होयो। जों असम सरकारनि चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय प्रत्येक बोसोरावनो मोनफ्रोमबो समस्थियाव बेमार आजार जानायफोरनि ट्रिटमेन्टनि थाखाय आरो दुखिया नखरनि गथ'फोर फरायनायनि नामाव 50 लाख करि सासे एमएलएनो हरो आरो बिनि इतिमধ্যে जों प्राय 40 लाखसोखौथ' रानबाय आरो 10 लाखसो हयथ' दंबावो। नैबे नखराव बेमारि थानायखाय ट्रिटमेन्ट नामानि हेफाजाब बिदोंमोन आरो बे थांनाय सप्तासेसोनि सिगां जों 100 बेसेबांबानि बिदि चेक रानदोंमोन। बे नखराबो बे ग्रुपआव दंमोन खिन्थु बिथांनिफ्राय रावबो नुजाहैनो हायाखैमोन बे जयै जों चेक राननो होनाय समाव। बेनिखायनो दिनै फैनानै नखरनो होफैबाय आरो बेमारि किडनिनि प्रब्लेम दं आरो बेखौ ट्रिटमेन्टनि थाखाय जों 30,000 दिनै 30,000 चेक होनाय जाबाय। ओरैनो किडनिनि ट्रिटमेन्ट होनो थाखाय 30,000 जेबो नङा, बहुद खरस थाङो खिन्थु थेवबो सरकारनिफ्राय बेखिनिखौ हायजो होनाय जाबाय। जों आसा खालामदों नखरा जाहाथे एसेबाबो हेफाजाब मोनगोन। बेबायदिनो जों स्कुल स्टुडेन्टफोरनोबो होनाय जायो। जोंनि बिटिसि काउन्सिलनिफ्रायबो प्रत्येक बोसोराव सासे एमसिएलनो 10 लाख करि ट्रिटमेन्टनि थाखाय आरो 10 लाख स्टुडेन्टफोरनि थाखाय रानना होनो थाखाय होयो। बेखौबो जों नैबे 22-23निखौ दाखालि बावैसो बिलखौ साबमिट खालामदों, बे चेक सफैयाखै आरो बेखौ जों रानगोन। जों आसा खालामदों सरकारनि जि आसनि बेखौ राननो थाखाय जिहेतु दायित्व जोंनो होबाय रायजो राजाफ्रा एमएलए बा एमसिएलए खालामनानै जे बेखिनि दायित्वखौ मावलांबाय थागोन। जिखिनि हायो हेफाजाब खालामलांबाय थागोन सरकारनि आसनि जरियते। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ एसे धैर्य हमनानै गाव गावनि एरियानि जेंनाफोरखौ आंखालफोरखौ जाहाथे सरकारनि मानसिफोर एमसिएलए बा इएमफोरनो जाहाथे मिथिहोयो बा एमएलएफोरनो मिथिहोयो बेखौनो खावलायबाय। आरो बेबायदि मिथिनोबा जोंहा गामि ओनसोलफ्राव सरकारनि आसनिफोर रानना होफैनो थाखाय जोंनिफ्राय पार्टि वार्कार जिहेतु प्राइमारि कमिटिनि मावथिफोर दं, बेनिफ्राय भिसिडिसि दं, भिसिडिसिनि चेयारमेन मेम्बार बिथांमोनजों जगाजग खालामनानै बाहा लामानि असुबिदा दं, बाहा दै लोंनायनि उसुबिदा दं, बबेहाय स्कुल न' बानायनांगौनि जेंना दं, बबेहाय बेमार आजार दं, बबेहाय बोराय बुरै दं पेन्सन मोननो गोनां, आरो बबेहाय सोरबा बिधवा आइजोफोर दं जायफ्रा अरुण'दय स्किम मोननो गोनां, बे गासैबो इनफरमेसनखौ होयोब्ला बिथांमोननि इनफरमेसनखौ लानाय जोंनि भिसिडिसिनि चेयारमेन मेम्बार आरो प्राइमारि कमिटिनि मेम्बार चेयारमेन बिथांमोना सरकारनो जनायगोन आरो बे मथे जों बिथांमोननो जेसे हायो सरकारनि बे साहाय्यफोरखौ हेफाजाबखौ जों होफैनो नाजागोन। आरो जों इतिमধ্যে जोंनि कर्मिफ्रा मावगासिनो दं आरो फैगौ समफ्राव मावलांगोन। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ खावलायदों जाहाथे सरकारनि मानसिजों जगाजग लाखिनानै गाव गावनि ओनसोलनि जेंनाफोरखौ आंखालफोरखौ जाहाथे फोरमायो। खारन रायजोफोरनिफ्राय बुङाबा बबे ओनसोलाव मा जेंना दं मा आंखाल दं बेखौ सरकारिसो मिथिनो हाया। जगाजग खालामनो थाखाय जोंहा जिहेतु ग्रासरुट लेभेलाव खामानि मावग्रा वार्कारफोर दंखायो बिथांमोनजों जाहाथे जगाजग लानानै गाव गावनि ओनसोलनि जेंनाफोरखौ फोरमायगोन बेखौ खावलायबाय। जों जेसेबां हायो बे आंखालफोरखौ सुफुंनो नाजालांबाय थागोन। इतिमধ্যে खामानि मावबाय जों बे बोसोरनै सरकार थानाय 3 बोसोर जोंहा आखायाव दंबावो आरो बे 3 बोसोर जों जेसेबां हायो गासैबो रायजोफोरनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय खामानि मावलांगोन। बे नै 2022-23निखौ होथ'नाय जायाखै, होगोन। इतिमধ্যে जों बिल माबाखौ साबमिट खालामबाय लिस्ट, बे हयथ' बे मार्चनि भितरावनो लास्ट पार्टिं सफैनो हागौ। बायसान्स मार्चआव फैयाबा एप्रिलाव सफैगोन, जों बेखौबो होगोन।